खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। दिनै रबिबार बाराय दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो रादाबखौ जोबजासे खोनासंलां। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमायाव PTCAनि आफादगिरि पारमेनाश नार्जारीया खौरां मेल खुंनानै बेबायदि बुंदों। भारतआव फैगौ 24 आरो 25 मायथाइनि गेजेरावनो 50 स्टेट खालामनाया सैथो होननानै बिथाङा बुंदों। रावबो मोनसे हारिया रायजो मोना, मोनसे हारिनि थाखाय लेनजाया होननानै बिथाङा बुंदों। गुबुन मुङै बिब्ला मोनगोन होननानै बुंदों। बेंगलावबो फैगौ 2024 आरो 25 मायथाइनि गेजेराव गरखालेन्ड नामै बिदोंमोन। बिथांमोनहा दिनै बेंगल इउनियन टेरिटरिसो मोनगोन होननानै बुंदों। बर'फोराबो गुबुन मुङै बिब्ला मोनखांसिगौमोन होननानै बिथाङा बुंदों। गासैबो इन्डियाननि उदांस्रिनि उनाव स्टेट जादोंब्लाबो मोनसे हारिनि एबा मोनसे हारिनि मुङैहाय लेन्ड होनाय जायाखै होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों गुबुन स्टेट खालामोब्ला नामाकरणखौ सोलायनांगौ होननानै 4 बोसोरनि सिगां बिटिआर एकर्ड जानायनि सिगां बिथाङा गोबां बर'नि दैदेनगिरिफोरजों बे बाथ्राखौ लानानै सावरायदोंमोन। दा गावनि गासै बुंनाय रावफोरा रोखा जाबाय होननानै बिथाङा बुंदों। दा बेखौनो बिथाङा गासै बर' रायजो राजाफोरखौहाय साननो थाखाय आरो गावबागाव मतामतखौ लानो थाखाय बिथाङा बयखौबो खावलायहरदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां, जोंनि बड'लेण्डनि थाखाय मुंख्लं जानाय बि-नायजाब एबा हारिनि थाखाय थैलांनाय हानजा बर' बिथांनि बेगेङा मोननाया रोखा होननानै बुंदों। बेखौनो लानानै न'खरनि आरो रायजो राजानि सुबुंफोरा, कुसुगाव ओनसोलाव थानाय मायनावपुर गामिनि सुबुंफोरा बि-नायजाबनि मुङावहाय बिदाय होनाय मोनसे भज खुंबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बे 2017 आरो 18 मायथाइनि गेजेराव गोमादोंमोन आरो फैगौ 15 अक्ट'आव सारादु खुंनाय जागोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सोमोनांथाव मोनसे बावथिना दिन्थिनाय, नगाव टाउनावहाय गोबां सुबुंफोरा बा मोनसे हानजाया फैनानै मोनसे बावथिना दिन्थिबोदों। पेट्रल डिजेल बेसेन बांनायखौ लानानै सरकारनि हेंथायै बिथांमोना शिव पार्बतीनि महर लानानै बाइक सालायबाय थाबोनानै लामा ससेयाव थाव जोबनाय बेबायदि बावथिना दिन्थिदों। बेखौनो लानानै नगाव बिजेपि युवा मोर्चाया केस होनाय जादों। बिथांमोना बेबायदि बुंदों, मोनसे धोरोम आरो सासे भगबानखौ बेबायदि लानानै बावथिना दिन्थिनाया मोजां जायाखै, बिनिखायनो बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ होननानै बिथांमोनहा केस होनायाव नगाव पुलिसफोरा बिसोरखौ केस खालामजोब्बाय एबा बिथांमोनखौहाय हमनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं बिथाङा बुंदों गणेश दैमारिया सासे RSSनि एजेन्टसो होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय बियो RSSनि एजेन्ट जानानै गोबांथार न' बां लुख्रुबबाय आरो धोन आरजिबाय होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय दुलाराय बाथौ गौथुमजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बिथाङा बुंदों। कान्तिस्वर बरगयारी बिथांनि बुंनाय बायदिब्ला दिनै बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि हिसाबै पारमेश्वर ब्रह्मसो दङ आरो बासन्त सरगयारिया सेक्रेटारि जानानै दङ होननानै बिथाङा बुंदों। बेनिखायनो बिनि सायावहाय गोख्रों नायबिजिरनांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनै एजेन्ट जानानै गोबांथार जायगायावहाय फ्लाइट लायै लायै बिरायो होननानै बिथाङा बुंदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।